दिनै जोङो सालबारि ब्लक UPPLनि दैदेननायाव हर हर तिरंगानि जि फोसावथाय बेनि जे रेलि जों लादों सालबारि ब्लक कमिटि UPPLआ दिनै जोङो रुप'निफ्राय जागायनानै सालबारि साउदुरपेटा आनन्द बाजार जानानै नैबे गोवर्धना बासबारि कालपानि आरो सालबारि आरोबाव जों रुप'याव थांबावगोन आरो बेवहाय जोंनि फिलफिलिया गासै 100 जनसो जादों 100 खानसो जादों आरो जोङो सालबारि ब्लक कमिटि UPPL सालबारि जिल्ला कमिटि UPPL आरो PCDCनि गासै माने चेयारमेन भाइस चेयारमेनजों लोगोसे जोंनि मावथि बिथांमोनखौ लानानै जों बे रेलिखौ खालामदों। जोंनि जागायनाया रुप'इ PCDC अफिसनिफ्राय जादों रुप'इ खरामारा PCDCनिफ्राय आरो बे गिदिंनानै जोबहैनायाबो बेवहायनो जागोन। जोङो नैबे हर हर तिरंगा नैबे सांग्रांथि रेलिनि गेजेरजों रायजोनो बेखौनो मेसेज होनो नागिरगोन भारतआ उदांस्रि मोननाया 75 बोसोर जाबाय आरो बे 75 बोसोर उदांस्रि जि सान फालिथाय बे सान फालिनायजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैया जाहाथे जोंनि भारत हादोरनि जौगानायनि थाखाय जाहाथे खामानि मावलाङो भारतनि संबिजिरखौ दहाय होनानै भारतनि नोगोरारि हिसाबै भारत हादोरनि थाखाय मावनांगौ जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाहाथे सोद्रोमै मावलाङो जोंनि हादोरखौ जाहाथे मान होयो हादोरनि थाखाय जाहाथे बयबो गावखौ बावसोमो बे मेसेजखौ जों होनो नागिरो। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।